हेलौ लोगोफोर, नै दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। निउ भिडिअ आपडेट। बेनो जाहैबाय थास' बिबारनि सोमोन्दै आरोना। थास' बिबारा बेसारा नोङा गारा मानसिफोरजों भाइरेल खालामजाना गाबगु खुगु बेसारा आं नङा आरो नङा होनगासिनो दङ दा जोबोर। दा बेनि थाखाय थास' बिबारा गावखौनो गाव आं नङा होननानै रिप्लाइ होफिनबाय निउ आपडेट। दा बेखौ बेयो गावनि खुगाजोंनो बुंगासिनो आं नङा आरो नङा होननानै। नोंथांमोना नायलांब्ला बे भिडिअनि गेजेरजोंनो बुजिगोन। दा बियो गाव नङा नालाय नङा बे खोथाखौ बुंगोन आरोना। सोरबाया जाबाय, सोरबाया बदनाम भाइरेल मोनबाय। दा बिनि थाखायनो नायलांदो भिडिअब्ला नोंथांमोना। बे आंना दाबो जेबोलाय जेबोआनो जायाखै। आं हारसिंल'बा बेलेग बाथ्रा, आं हारसिंल'बा एख' नङा। आंहा सासे फरायफुनाय फंबाय दोङो, बिमा बिफा दोङो। इसोरखौ लामायाव थांबानो होनगोन नंथारि बाथ्राखौबो नंगौ होननानै हमजादों मादों नोंनि फिसाजोआ फानदों नामा माबादों नालाय। जाय मानसिफोरा हमजादों इसोर दाबो मोनफायाखैबो जानो हागौ। बा आंखौ मानो बिदि बाथ्रा बुंबाय दों नोंसोर मानो शेयार खालामबाय थादों आंनो गायो मिथिबायना। बुहुमाव मानसिया नोंसोर बायदिबो एखेबो थानांगो। आरो बे सिख्लानि थाखायनो आंहा खनथाम बेफोरबायदि जाबाय मिथियोना। खनसे बेफोरबायदिनो इ सिख्लानि थाखायनो जावजादों आङो। आं लामायावसो दंफैयो आरोना। लामायाव जोंनायनि थाखायनो डिस्टार्ब जादों। जेनेबा मैया दाखालिनि गेजेरावसो हमजादोंना हमजाग्राफोरा। इसोरथ' दाबो फैनोबो मोनाखैबो जानो हागौ। आरो जुदि इसोर खालायोमोन होनबाना एबसुनि मायबानि माबा मोनसे इदि फेमिलि गामि बेफोरबायदि थांनानै लायबासो हरोना मानसिखौ। होनबा आंखौबोथ' आं हमजादोंमोनबा आंखौबो लायगौमोन ना गामिनिफ्राय बा एबसुनिफ्राय। आंखौ फैनानै सोंफैबानो जाबायना। जोंनि जायगायाव फैनानै सोंफैबानो जागोन। आरो जोंनि एबसुफोरनाव नाम्बार लानानै सोंहरबानो जागोन। करिश्माया हमजादोंमोन नामा इदि थास' बिबारा हमजादोंमोन नामा इदि होननानै सोंहरबानो जाबाय। आङो 4 मान्थ जालायलांबाय कलेज जोबनायनिफ्राय। आङो एगजाम जोबनायनिफ्रायनो न'आवनो दंबाय दोङो। आङो थांफिनाखैबो जेरावबो। माब्लाबा बेरायनो थांबाबो आङो बिमा बिफाजोंसो थांखायोआनो। एखमबा फंबायखौ लानानै थाङो मालाबा खाथिफोराव थांनो लुगैबा। ओमफ्राय नोंनो होनबाय थाबानो जागोन नामा? जेराव आङो थाङाखैना। आरो आं मानो फानलायनो गोनांथि दोङो जेनेबा? आङो माबा न'आव माइरङानो जोबदों ना बेदरानो आंखाल जादों। आं मानो फानलायनो? आङो एफा इफोरबायदि थार्ड क्लास सानना लानाङा मिथिबाय। आङो मोजां स्कुल कलेजावनो फरायनानै देरबोदों उन्दैनिफ्रायनो मिथिबाय। आङो इफोरबायदि फाननानै जालायलायनाय आंहा जेबो माबा खोथा गैया मिथिबाय। आंखौ इफोरबायदि बाथ्रा बुंबाय थानाङा। नोंगौ मोनसे समाव आंनि बयफ्रेन्ड आरो आङो भाइरेल जादोंमोन। इ खोथाया नंगौ दिसुन। इ खोथानि थाखायनो बार आङो भाइरेल जाबाय थागोन। इ खोथाया नंगौ नामा? दिनैसिम सेलुन ना मालुन आं जेरावबो हाबहैफेराखैयानो। दिनैसिमबो इफोरबायदि हाबहैफेराखै आङो मिथिबाय। जाय सिख्लाखौ नोंसोर आं खोन्थानानै शेयार खालामबाय थादो। जाय सिख्लाखौ नोंसोर आं खोन्थानानै शेयार खालामबाय थादो। इ सिख्लाया आं नोङालै प्लिज अननानै आंनि नाम मेनसन खालामनानै इफोरबायदि शेयार खालामदो नोङो। इ सिख्लाया आं नोङो मिथिबायना। नोंसोरो जुदि इ सिख्लाखौ आंखौ होननानै भिडिअफोराव बखिनाय माबानाय नुनानै माबाबासो नोंसोरो पस्ट होनांगौ मिथिबाय। एम्मा नोंसोर इदि खालामबाय थानाङा मिथिबाय। जुदि नोंसोरो सिरि थायाना आं दिनै थानायाव थांनाय जागोन। आंखौ नोंथारिखौ बेफोरबायदि बुंबाय थानाङा। आरो जाय जायगायाव हमजादोंमोन ना इ जायगानि मानसिनि नाम्बारखौबो आङो मोनखाबायानोखा।
बेफोरबायदि मालायनि लाइफआव माबा खालामबाय थानाङा जुदि आं हमजादोंमोनबा आङो मारै सानफ्रामबो पस्ट होनो मोनगोन मारै सानफ्रामबो भिडिअस होनो मोनगोन इखौ सानदो नाय आरे मानसिया नोंसोर बायदिबो सेम नुनाय मानसि थायो मिथिबाय